लेकिन बे सानैयालाय जेलनिफ्राय माला फैनायब्रा बुरबेक 40 बोसोर बैसोनि बुरैनि उदैयाव जोनोम जानाय माव जेलनिफ्राय फैखो जोंलाय बेंगालरावसो खामानि मावनो थांदोंमोन ना सैथोखौ बहा दोनखोमानो गेरेन्टि गैथारा जेनेबा बिसोर सानैजोंहाय नै मामोनब्रा नै दाना नै मा मानसिलै बिसोरलाय 5 नाम्बार यादा माबायदिमोनखौ गोथाव ना गोथाव साला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लिडारफोरजों इलेक्सनाव गिदिंदोंमोन ना नोङो दा मा मोनखोलाय दा मा मोनखो मा जाबावगोन बिसोरजों हाफोराबो सोनफाजोब्बाय माथो लाजियाखैना मा लैखोन सारा मानसिलै बिसोरो खम जाला बियो नै आयु माथो फैला मेन्देलासोलाय जेलनिफ्राय माला फैखो मा आइडिया बांसिन ओइ खैजाय मोखां जा थ' आयु फाग्ला सानिया खम जाला जाबादि मानसिफोरजों रायदावबाय बियो मादैया दानाबा महा जाला न'आव थांबा मोजां जाबावगोन नालाय बे मानो नुवाखै लामा ससेयावनो मानसिफोरा माबायदि बुंदों गामियाव सहैबाखि मोजां जागोन बे सिगांनि जाथाय न'आव थाङाबालाय बहाथो थांनो दा बेयावनो बेफोरो खामला मावनानै जाबाय बायदिखोमालै न' भारा लानानै दा न' भारा नागिरनानै जायो न'आव थांना मालाय माथो मावना जानो जोंलाय नंमारगौ बेयावनो नागिरनानै थालाबायनोबालाय नागिरहैलाबायनोसै थ' नै न' भारा नागिरनो थांबाय दानिया खम जाला बियो होमबा